बर' बिथाङा इलेक्शननि प्रतिश्रुति इस्ताहार जिदु माने फुटपाथाव बेफार खालामना जानाय हिन्जाव माहारिनो 25,000 टाका करि होगोन होननानै बिथाङा प्रतिश्रुति होदोंमोन। दिनैसिम 25 टाकाबो मोननो गैया आरो न'खर न'खर थांनानै सार्टिफिकेट लादोंमोन BA पास MA पास बा हाई सेकेन्डारि पासनि नोंथांमोननि सार्टिफिकेटखौ हो डकुमेन्ट्सखौ हो BTC सरकार जानाय लोगो लोगो प्रमोद बर' सरकार जानाय लोगो लोगो मा होनदोंमोन साकरि होगोन होनदोंमोन। दिनैसिम सासेबो साकरि होनो हायाखै। मोजां खामानि मावो MLA आ 5 बोसोरनि कारणे रायजोआ बानायो बिथाङा सारा जिन्दगी थैजासिमहालागै बिथाङा पेन्सन मोननायनि अधिकार दङ आरो जों भटार्सफोरा मा दङ जोंहा टेनसन दङ जानाय लोंनायनि गथ' गथाय फरायनायनि जोंहा टेनसन दङ इनि कारणे भटार्सफोरनो इकुवेलिटी हिसाबै जोंनो मान्थलि भाता होनांगौ। কিন্তু জনসাধাৰণক ঘৰে ঘৰে চাকৰি দিম বুলি কৈ আজি এইটো দিয়া নাই এওঁৰ প্ৰতি নিৰ্বাচনী প্ৰতিশ্ৰুতি পূৰ্ণ কৰক। आथिखालाव जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेला दिनैनिफ्राय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोङो आर्थिक आजादि हिसाबै इकनमिक्स इकुवेलिटी हिसाबै जोङो भटारशिप होननानै मोनसे सोदोब लानानै जों साफ्रोमबो भटार्सनो माने भटारशिप हिसाबै जोंनो रांखान्थिनि उदांस्रिखौ मोननांगौ बेखौ जोंनि डिमान्ड। कारण 2011 सननि 2 डिसेम्बराव बेयाव पार्लियामेन्टआव एक्सेप्ट खालामना दोनबाय थेवब्लाबो दिनै नेताफोरा भटार्सफोरखौ माने डेभलप जानायखौ भटार्सनि रांखान्थि उदांस्रिखौ बिथांमोना होनो लुगैया। दा दिनै नेताफोरा मा मोजां खामानि मावो MLA आ 5 बोसोरनि कारणे रायजोआ बानायो बिथाङा सारा जिन्दगी थैजासिमहालागै बिथाङा पेन्सन मोननायनि अधिकार दङ आरो जों भटार्सफोरा मा दङ जोंहा टेनसन दङ जानाय लोंनायनि गथ' गथाय फरायनायनि जोंहा टेनसन दङ इनि कारणे भटार्सफोरनो इकुवेलिटी हिसाबै जोंनो मान्थलि भाता होनांगौ आरो दिनै मूल्य बृद्धिनि नामाव जेरैबायदि जोंनि गरिब गुन्द्राफोरा थांना थानायनि जे राहा जिथु गैया जालांदों बेनि कारणे बे मूल्य बृद्धिखौ जों रद खालामनो डिमान्ड खालामदों। लोगोसे प्रमोद बर' बिथाङा इलेक्शननि प्रतिश्रुति इस्ताहार जिदु माने फुटपाथाव बेफार खालामना जानाय हिन्जाव माहारिनो 25,000 टाका करि होगोन होननानै बिथाङा प्रतिश्रुति होदोंमोन। दिनैसिम 25 टाकाबो मोननो गैया आरो न'खर न'खर थांनानै सार्टिफिकेट लादोंमोन BA पास MA पास बा हाई सेकेन्डारि पासनि नोंथांमोननि सार्टिफिकेटखौ हो डकुमेन्ट्सखौ हो BTC सरकार जानाय लोगो लोगो प्रमोद बर' सरकार जानाय लोगो लोगो मा होनदोंमोन साकरि होगोन होनदोंमोन। दिनैसिम सासेबो साकरि होनो हायाखै जिर'। बे बेफोरबायदि मिसा खुरां बुंनानै रायजोनि बेसेन गोनां भटखौ लांबाय थाब्ला जों कुनु दिन मानिनो हाया इनि कारणे जोंनो मोन्थायखौ जोंनो नांथारगौ। जों जेब्लासिमहालागै जों अधिकार मोना अब्लासिमहालागै जोङो दिनै क'क्राझाराव खालामदों गाबोन गुवाहाटीयाव खालामगोन सारा आसामाव सारा अल इन्डियायाव माने आन्दलन शुरु जागासिनो दं। CMनि माने फार्स्ट BTC नि चिफ इनिफ्राय माने CM नि चिफ মূলত এইটো যিটো মূল্যবৃদ্ধিৰ এটা মানে কি জাপি দিছে জনসাধাৰণৰ ওপৰত এনেকুৱা এটা মূল্যবৃদ্ধি জাপি দিছে যে জনসাধাৰণৰ ওপৰত জাপি দি যিটো টৰ্চাৰ আৰম্ভ কৰিছে সেই টৰ্চাৰৰ দ্বাৰা দুখীয়া নিপীড়িত মানুহবিলাকক মাৰি পেলোৱাৰ কাৰণে যিটো চক্ৰান্ত কৰিছে সেই চক্ৰান্তৰ আমি বিৰোধিতা কৰিছোঁ। দ্বিতীয় কথাটো হৈছে মানে তথাকথিত ভূমি নীতিৰ আইন দোহাই দি এওঁলোকে খিলঞ্জীয়া মানুহবিলাকক উচ্ছেদ কৰি পেলাই পুঁজিপতিক ভূমি গতাই দিয়াৰ কাৰণে যিখিনি কৌশল অৱলম্বন কৰিছে এই কৌশলটো আমি আঁতৰাই দিবৰ কাৰণে কৈছোঁ। আৰু দ্বিতীয় কাৰণটো হৈছে ইয়াতে BTC চৰকাৰে জনসাধাৰণক এটা প্ৰতিশ্ৰুতি দিছিল যে ঘৰে ঘৰে চাকৰি দিয়াৰ এটা কথা কৈছিল যে মিছা কথা কৈছিল। গতিকে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰক আমি টানি অনুৰোধ জনাইছোঁ যে এই জনসাধাৰণক উঠি অহা যুৱ চামটোক মিছা কথাৰ আশ্ৰয় লোৱাতকৈ বাস্তৱৰ মুখামুখি হৈ পেলাই আগুৱাই নিয়াটো তেওঁৰ কৰ্তব্য আছিল। কিন্তু জনসাধাৰণক ঘৰে ঘৰে চাকৰি দিম বুলি কৈ আজি এইটো দিয়া নাই এওঁৰ প্ৰতি নিৰ্বাচনী প্ৰতিশ্ৰুতি পূৰ্ণ কৰক আমি কৈছোঁ। আৰু BTCত হৈ থকা বিশেষকৈ ইন্দিৰা আৱাস যোজনা আৰু প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনা আৰু অৰুণোদয়ৰ নামত আৰু জব কাৰ্ডৰ নামত যিমানখিনি আঁচনিৰ নামত যিটো দুৰ্নীতি হৈ আছে উচিত তদন্ত কৰিবৰ কাৰণে আমি হিমন্ত বিশ্ব চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ যাতে মানুহখিনিক জীয়াই ৰখাৰ কৌশল কৰে এওঁলোকে মাৰাৰ কৌশল যাতে নকৰে তাৰ কাৰণে এই ধৰ্ণাটো দিয়া হৈছে। আৰু অহা 1 তাৰিখে আমি মুখ্যমন্ত্ৰীৰ গৃহ সমষ্টিত 41 কিলোমিটাৰ জোৰা এটা মানৱ শৃংখল কাৰ্যসূচী লৈছোঁ কাৰণ এইটো আৰম্ভণি। আমি গোটেই অসমত শদিয়াৰ পৰা ডুবুৰীলৈ মানৱ শৃংখল কাৰ্যসূচী ল'ম আমি শান্তিভাৱে ল'ম। কিন্তু এওঁলোকক এটা কথা সোঁৱৰাই দিছোঁ যদি জনসাধাৰণক এওঁলোকে উচিত তদন্ত নকৰে জনসাধাৰণৰ প্ৰতি যদি উচিত মনোভাৱ নৰখে তেনেহ'লে কম দিনত এওঁলোকক উৎখাত কৰিবৰ কাৰণে আমি হুংকাৰ দিছোঁ। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय
आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।